खन्थाइनि मुं नुफा माफा सिमां। खन्थाइखौ सुजुदों बाक्सा जिल्लानि गोसो इसोर बर' आरो खन्थाइखौ आवरायदों आं लैथोसि बसुमतारी। फैदो दानिया खन्थाइखौ दान्दिसे सम खोनासंलांदिनि। नुफा माफा सिमां। हास्थायनाय बेराम बियो मा सायखं बायदि नागारा गोसो, गैयाब्ला दं बिखायाव खनाब्ला रिंखाङो मेथाइ। मिनिखैरो नुफा माफा नुयो आजोलि महरनि गेलेफैनाय गोरबोनि दरसे समायना मुलुगाव। सिमां मिजिंफ्रा आबिर गाबनि लुबैयो मोसानो बाज्ल' दाउ खौवौआबो गोदै देंखो खनो नों सेराव जेब्ला गोसोआ थाजिम मोनो। सिखिरि बादि बारहां बिरहां मेगननि सोरगिदिं लाजिहां माहां माबे गोसोनि जावलिया साननाय नोंथ' गैया सिमांसो नैबे थावनियाव। खन्थाइया एसेनोसै, गोजोन्थों।